15그 다 쓰송. 15가 좋아래. 15 온다 그래. 15 없이. 엄마. 두이토. 엄마. 인토. 사리토. 엄마. 시우 장난 구겨 아버지는. Vậy. Ớt. Này cứ chị lời 무슨 애들만 해. 그래. 한쪽. 이거 저 한쪽 있어. 이 스나가 다리네. 이디노 이제 기치나리 우리 맛있던 거. Hello guys, welcome back to my YouTube channel. गासै गोबांनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय। लोगोफोर आं दिनै मोनायावनो ब्लग स्टार्ट खालामबाय आरोना। मोनाब्लाबो मानो होनब्ला आङो दिनै नोंथांमोनजों बेखौ नुनानैहाय शेयार खालामनो लुगैबाय। बेनो जाहैबाय कुसिया। ओमफ्राय माने कुसिया सुन थांदोंमोन आरोना साब्रै फुङावनो थांदों बिसोरो माने खोमसियावनो। ओमफ्राय दायो मोनाबाय आरोना हर 8टा 9टासोआनो जाबाय। मोनायावसो मोनफैखादों। ओमफ्राय माने बिसोरो साब्रैजोंहाय टटेल माबा मोनबोदों आरोना 32टा। ओमफ्राय मालाबा बेनिफ्राय गोबांबो मोनबोयोनो आरोना। आंथ' मोनथिया दिनैसो नुदों आङो। जेनेबा दिनै जोंहानि न'आव लाबोदों नालाय मालाबाथ' 40-50टा बिदिनो मोनोनो आरोना गिदिर गिदिर। ओमफ्राय दिनैनिया फिसाबो होनना बुंदो। बेनिफ्राय बिराद गिदिर गिदिर मोनो होनना बुंदों आरोना। वाव माने दिनैसो नुदों आङो बिदि गोबांखौहाय। गोबां नुवाखैमोन आं। बिसोरो सुनो थांबाबो माने बेलेगाव साफा खालामो नालाय। ओमफ्राय दिनै जोंहानि न'आव साफा खालामनो लाबोदों आरोना जमानो। ओमफ्राय दिनै नुनानै माने आं आसरित मोनदों आरोना बेसेबां गोबां खुसिया दिनैसो नुदों आङो। ओमफ्राय नोंथांमोनजोंबो आं शेयार खालामनो गोसो जाबाय आरोना। बेखायनो भिडिअखौ मोनायावबाबो लाबोबाय आं। स' लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बाथाय नायलांबाय थादो। नै खुसिया बेसेबां गोबां नायदो। ओमफ्राय माबायदि नायदो आरोना बिसोर बेयावनो गोदागोन। Kita para muncul kita dia begitu tar lesannya bila ya bila kebuka lima bila kebuka किसेल गोलियाना नङाबा नैबे जाबाय दाउ बेदर आरोना। बिसोरो सुनो थांग्राफोरा माने दाउबो लाबोफादो। दाउखौ दायोहाय एवना जासिगोन आरोना। खुसियाखौबो एसे एवना जागोन ओमफ्राय रानगोन आरोना। बिसोरो नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम अननानै। माबाया नायलै फानबाथाय सिंसि सायलायो फानबा सिनस्रि सायो। सुग्रा माखा नै बेखिनिखौहाय ओंख्रि संग्रोनो हरबाय आरोना गेजेरनिफ्रायनो। माने ओंखामबो जागोन ओंखामबो संदो आरोना। नै बिलाइजों ओंख्रि संनो नागिरदों। नैबे जाबाय दाउ बेदर। ओमफ्राय दाउखौहाय गोरान एवनोसै। नायलांबाय थादो लोगोफोर। नै खुसियाखौ एवनोसै खावसे। नै दाउखौबो एवबाय।
ओमफ्राय नै बेथिंजाय कुसियाखौहाय गोदागासिनो आरोना ओमफ्राय बेखिनिखौहाय रानगोन आरोना नब्रैदो माने खाब्रैदो भागो रानगोन May gerak-gerak na uli. Yung ba na awin ni kalam? Kung gana le kung gana. सुपारिखौ एक्सट्रा दानदो बेखौ एवगोन आरोना एवना जागोन बिसोरो सुपारिखौ खर' आरो लेनजाय थफ्ला रानबाय सुबाय आरोना प्लास्टिकआव सोखानानै नै थफ्ला ब्रै सोनानै ओमफ्राय आग्लायनायखौ नै एसे एसे सोदेरबावबाय भागो ब्रै ओमफ्राय नै रानखांनानै सुपारि लेनजाय खर'खौ एवबाय आरोना लोगोफोर बेयावहाय अन्थाइ बाजाब होफागोन नायलांबाय थादों ये मेंजोबनानै दलर लथबनानै थाफैबायमोन ओमफ्राय नोंनिया जानायखौ नाङो सुपारि ini jangan saya malah gila saya ini boleh dirasakan tetap bermadari hingga yon orang dong supari deh jadi 이메일 안 쓰니까 사실 이거 뭐 그래 그래 손자야나 그래서 뭐 silver sih lalu ya botalan lebih gitu darling gitu bukan orang tenang ya bilang sih sebenarnya bukan gitu लोगोफोर आं भिडिअखौ पुरा लाजोबनो मोनासै आरोना जोबजासिम लानो मोनासै दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन मोजां मोनोब्ला प्लिज लाइक शेयार खालामना होदो ओमफ्राय सोरबाफोर गोदान नायदोब्ला साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन थेंक इउ सो माच जोबजासिम नायनायनि थाखाय एन्ड बाय बाय
Tukut kentai.